सिख्ला समनि साननायफोरा माथो मोनसेबो जाफुङासै आंनि। सिख्ला समाव सानोमोन आङो हाबा जाबा गासिबो आंनि साननायफोरा जाफुंजोबसिगोन, साननायफोरा जाफुंगोन, लुबैनायफोरखौ मोनजोबगोन, हास्थायनाय मानि सुफुंजोबनो हागोन, एसेबां सानोमोन आङो। मोनसेबो जाफुङासै माथोहाय सिख्ला समनि साननायजों दानि अबस्थाजों मोनसेबो मिलायला माथो। बुरैफोरा सिगां जोंखौ बिराद थगायसोगारबाय। सोंनायजों थांबा बिहाव बिखुनजोजों अनजायो, रानि बायदि थानो मोनो, मावा दाङा उन्दु उन्दु जानो मोनो होननानै बुंसो गारनायफ्रा माथो मिसा। गावसोरा जोंनि न'नि अमा बेदर जानो लुबैनानैनो जोंखौ बिदि थगायफ्ला हाबा खालामना हरबाय आरो। बिराद सैतान गोजाथारहाय गामिनि बुरैफ्राबो। गामियाव बेदर जानो लुबैनानैनो, अमा हारा अरनो लुबैनानैनो थगाय हाबा खालामनो हरथारबाय आरो। सोंनायजों थां दख'ना हरगोन जोङो, बिदि हरगोन जोङो ना थगायनो साला जानो खस्थ' मोनफैबाय। गावनि गोसो थोनायजों थांनायानो बेस्ट। हौवानि सायाव दम दिन्थिनो हायो। दालाय मा दम दिन्थिनो हायो आंहालाय? जेबोआनो गैया माथो। र' आं माबा मोनसे बुद्धि खालामनांसिगोन। न'आव सहैग्रोनि आङो। न'आव थांनानै बुद्धि दिरनोबाबो आंहा जेबो लाबानो जानाय नङा। आफा दङ, आफा गैयाबासो आं हायो। आफा थानायावथ' आं बोरै मा खालामनो? ओहो, जानाय नङा। न'आव थांबाबो खामानि होनाय नङा। न'आव थांला आङो। न'आव थांबा साननायफ्रा मोनसेबो जाफुंनाय नङा। आं बेलेग राहासो लानांसिगोन। बाराद्राय मोनथारबाय आं न'खरनि मानसिफोरखौहाय। सब समाय आंनियावल' प्रेसार होयो। सोरबा सासे मानसि फैबाबो आंखौल' नांगौ संनो खुरै जाहोनो। आलासि फैबाबो ना बेदर सानफ्रोमबो आंनियावल' फैसा बिबाय थायो। सोरबा बेमार आजार जाबाबो आंनियावल' आसा। माखौ गुदाम बायदि मोनखोना माखो? फैसानि गुदाम बायदि। न'खरनि बिहामजो अनजानायाबा गुबुन सासेया, न'खरनि नांगौआवबा आंखौलाय मा मोनथारो इसेबां गलाम बायदि? सानफ्रोमबो रायजानो, सानफ्रोमबो बुजानो, सानफ्रोमबो मिनिजानो मा मोनदों आंखौलाय? बेनिखायनो आङो बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थानो, बेफोरबायदि समयसानिफ्राय गोजानाव थानो थाखाय आङो मोनसे बुद्धि बाहायनोसै। आंनि गोदोनि लोगोफोरा, सेंग्रा लोगोफोरा, बिसोरखौनो लोगो लाहैनोसै आङो। बिसोरथ' एसे गुन्दा गपस साइसनिखाना मानसिफोरा। बिसोरखौनो लोगो लाहैनोसै आं एसे फैसा होनानैहाय। ओरैबायदि बुद्धि फोरोंगोन आं बिसोर सेंग्राफोरखौहाय। न'खरनि मानसिफोरा जुदि सोरबा सासे आंखौ आंनि सोमोन्दै गाज्रि, आंनि सोमोन्दै गोरा बाथ्रा बुङो, अब्लानो बेसोरखौ लिंहरनानै बुहोगोन आङो। अब्लासो मिथिगोन बिसोरो आंनि पावारा बेसेबां। आंखौहाय पावार गैयै बायदि मोनगासिनो दा न'खरनि मानसिफोरा। नायनि ओमफ्राय आंखौ सोर ओंखाम ओंख्रि संनो थिनबावो, सोर खामानि मावनो थिनबावो, सोर थाखा बिबावो आंनियाव, अब्लासो ओंखारसिगोन। र' लोगो हमैनि आं बिसोरखौनो। आंनि खर'आ दिनै खामानिखौनो होआखै माथो। मा जादों? आं मैया बारा रागा जोंफ्लांबाय नामाथाय? जानो आं मैयानि दिनाव मानो एसेबां रागा जोंफ्लांखो? आं गावखौनो हुसावनो गैयामोन। दासो जोबोद मोथो मोनखांबाय आङो। आंनि दिमाग, आंनि साननाय हनाय, आंनि बुजिनायानो आलादाना। आं बेफोरबायदि मोदोम गाज्रि हिनजावफोरखौबाथाय जोबोद अननाय मोनथारो। आरो बेबो मोदोम गाज्रि, बेबो खस्थ' मावनायजों खस्थ' मोननांनाय नङा। आं जोबोद गोरोन्थि मावबाय। आं मैया जोबोद हामा रायफ्लांबायना न'खरनि मानसिफोरखौ। बिसोरो आंखौ गाज्रिसो मोनबायदां। आरो आङो फैसाखौबो बारा बुंफ्लांबाय। बिलखौबो 1 लाख गाहाम बुंफ्लांबाय आङो। एसेबांथ' जाथाराखैमोन। नङा, आं थांनानै न'खरनि मानसिफोरनियाव निमाहा बिहैनायानो गाहाम जासिगोन। जेसेबां धनिबाबोथ' सम मोनसे आखायाव थाखा फैसा गैया जायो। आरो बिसोरलाय खामानि मावनानै जाग्रा। गम माथा मारिनो गोनां जादों बे 1 लाख थाखा बुंनाय लोगोनो। ओहो, आं मालायनिफ्राय एसेबां बिदि थाखा लुथिनो हानाय नङा। जेसेबांखिनि आं मोननांगौ दङ बेसेबांखौल' आं बुंनानै लाना फैनोसै। आं दानो थांनोसै। थांनानै न'खरनि गासै मानसिफोरखौबो निमाहा बिहैजोबनोसै आङो। नै गुन्दा सानैया माथो बेयावसो दङ। नोंसोरखौनो नागिर फैदों आङो। जोंखौ दिनै नोंनो मानो नांगौ जाखो? हौवा मोनखांनानै नोंथ' जोंखौ बाथ्रायानो गैला लोगो होननानै मा गोसोखांनानै फैखो नोङो दिनै बुं? सोरखौबा बुला बुलि जोला जोलि खालामनो नांगौ जादों नामा? औ, जोंखौ मानो नांगौ जाखो? हाब, नोंसोरखौलाय मानोथो नांगौ जाबावखो आरो आंनोलाय? बे खामानिनि थाखायनो फैदों आरो नोंसोरखौ नागिरनो। मा नोंसोरो दाबो लोंनाय जानायावनो गोग्लैसोनानै दंथारो नामा? जोंनि खामानियानो बुला बुलि जोला जोलि लोंला लोंलि जानाय रंजानाय थानाय। मा खोथा बुंदोल' नोङो दिनै? हाय डन, आंनो नोंसोर सानैनि मदद नांगौ जादोंमोन। बुंदोल' नोङो मानि मदद नांगौ जाखो? नाथाय मोनसे खोथा गोसोआव ला। सिगां नों सिख्लामोन, जोंनि पार्टनार। जों गासै मददफोरावबो फ्रि मदद खालामनानै होयोमोन। दाथ' नोङो हाबा जाबाय, मालदारनि हिनजाव होननानै खोनानो मोनदों। ओरैनो मदद खालामा जों दायो, गुस होआबा। रांनि थाखाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया नोंसोरो। नाथाय खामानियाल' मोजाङै जानांगौ। बुंदोल' मा खामानि? सानैबो ध्यान होनानै खोनासं। आं जेखौ बुंदों बे खामानिखौ नोंसोरो मावनो हानांगोन।
नोंसोरनि खामानिया जाबाय मानसि बुनाय नोंसोर सोर सोरखौ बुनांगौ खोनासं आंनि हुवानि बादै आंनि न'खराव जेसेबां मानसि दङ गासिखौबो बुनांगोन आं बुंनाय बायदिनो नोंनि न'खरनि मानसिफोरखौथ' जों सिनाया मिथियाबो सोरबा मा जायो बुंखा खोन्थाखा नामफोरखौहाय खोनासं सोरांस्रि देरहा फेथें आरो आंनि बिहाव बिखुनजो बिसोरखौ नोंसोरो सिगिनो हानांगोन बेलेग मानसि गैयामोन नामा न'खरनि मानसिफोरखौसो जोंखौ सिगिनो होबाय माबा मोनसे जुदि जायोबा जों हमजायोबा सोरबा सोगोन जोंखौ माबायदि गुन्दा नोंसोरलाय ओरैनो थाखा लागारगोन नामा नोंसोर बेसांखिनि मानसिफोरखौ सिगिनो हायाबा नोंसोर सानैनि नम्बरखौ आं लागोन जेब्लानो आंनि न'खराव नोंसोर सानैखौ प्रयजन जायो आं फन खालामगोन अब्लानो नोंसोरो सहैनांगौ आंनि न'आवहाय आंनि न'खरनि मानसिफोरा आंनि सायाव बिराद अयथासार खालामबाय थाखा फैसा नांगौब्लाबो आंनियावल' सोरबा आलासि फैबाबो आंल' संनाय खुरै जाहोनांगौ आंखौ बिराद गलाम बायदि बाहायथारबाय बै न'खरावहाय बेनिखायनो आंनो नोंसोरनि मदद नांगौ नोंसोरनि खामानियानो जाबाय जेब्ला आं नोंसोरखौ लिंहरगोन नोंसोर आंनि न'आव थांनांगौ थांनानै जोला जोसि बुला बुसि खालामनाय नोंसोरो ओरैबायदि दम दिन्थिनांगोन जाहाथे नोंसोरनि दमखौ नुनानै आंखौ मुंबो बुंनो हाया बिसोरो जागोन सिन्था खालामनो नाङा बे खामानियाथ' जोंनो ओंखाम जानायाव दै लोंनाय बायदिसो नाथाय फैसाया केस आं बुंनो ना नोंसोरखौ फैसानि थाखाय जेबो जिंगासिनांगौ गैया दे बिदिब्ला दायो न'आव थांनोसै नोंसोरनि खामानिया दिनैनिफ्रायनो सुरु एसेबां बुरजा फैसा दायो बहा मोननांगौ जाखो आङो अकस्मातनो बेसेबां बुंदों आयो डक्टरा बेसेबां बुरजा रां जोबोद बुरजा बुंदों फिसा 1 लाखनिबो बारा बुंदों एसेबां बुरजा फैसाखौ जों बहा मोननांगौ दायो बिहामजो सासेनावसो मोनबाय बायगौमोनदां एसे एनै बहा थांखोथाय मानसियाबो मैया हस्पिटालनिफ्रायनो न'आव फैफिनाखै ना बाहेरा न'आवसो थांबाय बायबाय ना मा फनबो हरा खबरबो गैया खोन्थाबो लाङा आं नोंसोरखौ जोबोद दुखु खस्थ' होबायना आयै आंनि थाखायनो जोबोद माथा मारिनो गोनां जाबाय बिहामजो नों मानो गावखौनो एसेबां दुखि खालामनानै लादों रावबो साना रावबो न'खरनि मानसिफोरखौ दुखु खस्थ' होननानैहाय बेमार जानायखौलाय आरो सोरथो हमथाना लाखिनो हायो सोरथो मिथिगोयो बेमार जागोन होननानैलाय जानो गोनाङा जाबाय दालाय नोंलायखौलाय मानोथो दुखु खालामबावनांगौ माबा मोनसे जासिगोन आरो दे नोंल' मोजाङै सफैबाय बेनो थोजासे जाबाय बिहामजो औ मा जाब्रबनायमोनथाय अकस्मातनो उदै साब्रबनानै होदों ओरैबायदि सादों सिंखौनो जहां मोनदोंमोन आं आयै फैनो हागोन ना नै माथो डक्टर बाबुसो फै हागोन फै जिरायफै नै बेयाव जिरायफै डक्टर बाबु मा खोथामोन नै माथो बिराद आलासि दंफैयो जोंहानि न'आव बिदिथ' जेबो खोथा नङामोन आं मैया नोंसोरनि बिहामजोनि दुखु खस्थ'खौ नुनानै आं जोबोद दुखु मोनफानायलाय आं नोंसोरखौ जोबोद रायफ्लांबाय गाज्रि मोननाङासै आं गुबुन मानसि जानानैबो नोंसोरखौ रायफ्लांबाय मैया मोसौ बायदि दोखो रायनाया दिनैसो सरि बिफिफिनो मोनबाय बिदि गाज्रि मोनगोन होनना सानोबालाय मानोथो रायामोन नोंलाय डक्टरसो दा बेमारिफोरखौलाय नोंलाय नायनो गोनां जाखागोन ओरैनो थाखा फैसा मोनो नामा नोंहालाय जोंनि सायावलाय मा पावार दंमोन जोंखौ रायनोलाय बिहामजो बारा जाद्रायबाय नोंनि बुंनाया मानसि उन्दै मिथिया गिदिर मिथिया सब समाय मानो नोङो मानसिजों उतुरातुरि बुंफाबाय थायो बिहामजोसोथ' नोङो बुरै नङा मानो बेबायदि मुखामुखि नांबाय थायो नोङो सब समाय एसे गावखौनो धैर्य हमलाय रायनानै लाखा आंखौ बेसेबां रायो आंनि पावारखौ नुवाखैथ' र' आब' मानो बेबायदि नोङो सब समाय न'खरनि मानसिफोरजों नांलायनोल' जाबाय थायो डक्टरा गावनो गोरोन्थिखौ नुनानै निमाहा बिफिनबायना जों निमाहा होनो हानायासो दा जोंनि देरसिन धोरोम दे आब' आंनि थाखायनो नोंसोर गासैबो रायजाबाय बेफोर गासैबो आंनि थाखायनो जाजोबदों हामबायसै दे आब' रागा दाजोंसै नोंनि थाखायनो जेथ' जाजोबदों थैबा थैस्रानांगौ थांबा थांस्रानांगौ मोजाङैनो मा जालु जाला बेलाय आब' नों आंखौ जोबोद थैजानो लुबैबाय नामा मालाबा नोंनियावबो जागोन मालाबा आंनियावबो जागोन रावबो जोङो बेमारखौ आंनियाव फैनानै जों बानायना लाया नङाना मानो बेबायदि बुङो आब' नोङो सब समाय दे जाबायसै मानसि फैनायाव मा गावसोरजों पुसुर पासार जालायबाय थाखो थांनाय जोमै साहा खापसे फुदुंहै थां दे साहा नांलायला आंनो आं बेनि थाखायसो फैदोंमोन फैसानि खोथाखौ बुंनो फैसायानोथ' जाबाय दा रलाय बिहामजो जोमै नोंनियाव एसेसो रां दङबा हरथ'साय आं उनाव नोंनो होफिनजोबसिगोन दे बिहामजो फैसा नांगौ नोंसोरनो फैसा आंबो सिनायाखै र' न'खराव सोरबा सासे मानसि फैबाबो साहा फुदुंनो आंखौल' नांगौ ओंखाम ओंख्रि संनो आंखौल' नांगौ न'खराव बेमार आजार जायोब्लाबो आंनिफ्रायल' थाखा फैसा मदद नांगौ ना र' होगासिनो नोम्माया हेलौ गोख्रै आंनि न'आव फै हा बिहामजो फैसा बिनायालाय
सोरखौथो गोख्रै फै होननानै लिंहरलायखो ना सोरनावबाफोर फैसाखौ होथ'दोंमोन नोङो दे बिहामजो सोरनियाव दोनदों सोरनियाव होथ'दों एसे थाबनो बिनानै होथ'बानो जाबाय दे र' मोजांखौनो होनो फैगासिनो नोंसोरो नेबाय था दे आब' आरो आइमोन नोंसोर थाथ' आं साहा फुदुंनानै लायनि सफैबाय जोङो सोरखौ दांनांगौ बुंदोल' हा बिहामजो सोरखौ लिंहरखो नोंलाय मा सोरखौ दांनायनि खोथा बुंखो सोर बिसोरो मा बिखुनजोफोर नोंसोरो नोंसोरनि सायावल' हिम्मत दङ बायदि मोनदों नामा आंहाबो मानसि दङ नुबायना आंहाबो मानसि दङ नोंसोरखौ गियान होनो थाखाय फैसा नांगौ नोंसोरनो फैसा आंनि हौवाया एसेबां खस्थ' खालामदों आरो आंनि हौवानि खामायनायखौ नोंसोरनो नांगौ दिनैनिफ्राय बिसोर आंनि बडिगार्ड आं जेखौ बुङो बेखौनो मानिगोन खोनासंनानै ला बिखुनजो आंखौ दिनैनिफ्राय जुदि नोंसोरो ओंखाम ओंख्रि संनो होबावोब्ला आंखौ रायबावोब्ला आंनियाव फैसा बिबावोब्ला नाय हनै बिसोर सानैयासो नोंसोरखौ फोरोंगोन हाबाब बिहामजो नोङो जोंखौ बुनो थाखाय बेफोरबायदि मानसिबो रेडि खालामनानै दोननायखाबाय जों नोंखौ मा इनाय खालामखो बिहामजो नोङो जोंखौ मानो बेफोरबायदि खालामनो सानखो दांनोसै नामा बुंदोल' बुनो लुबैथारबायलै आङो र' दांनो जाथ'वाखै सिगां सोंनानै लाग्रोनि आङो फैसा नांगौना नाङा फैसा नांगौ होनोब्लासो दां नोङो बिसोरखौ र' मा बुलायनाय माबा माबि जाजोबलायखो आं जेबो बुजिनानै मोनाखै र' आंनि बाथ्राखौ खोनासं मा डक्टर बाबु नोंबो दामजानो लुबैदों नामा नों जोंनि गेजेराव हाबगासिनो दि र' खोथाखौ खोनासंग्रो नोंसोरनो आङो मोनसे मोजां खबरसो होनो फैदों डक्टर बाबु नों मा बुंनो सानदों नोंसोरनि बिला 1 लाखनिबो बारा जायाखैमोन आं नोंसोरखौ थगायदोंसोमोन आंनो 1 लाख रां नाङा आं नोंसोरखौहाय गियान होनो थाखायसो मैया 1 लाखनि बारा होदोंमोन फैसाखौ आं नोंसोरनो गोबां बाथ्रा बुंनो सानदोंमोन आं गिनाय मोनबाय बेयाव थानो आं थांनोसैलाय आं उनाव नोंसोरो बुंसिगोन जानाय नंला डक्टर बाबु खारदो बिहामजो सोर मानसि बिसोरो थुनहर बिसोरखौ बे न'निफ्राय दन थांफिनदो नोंसोरो दिनै थांफिनदो दिनै नांला दे आं मोजाङैनो बुजायसिगोन जानांगौ बिसोरो नोंसोरखौ दिनै नुनानै मोजाङैनो संखि हाबखाबाय थां हाबाब बिहामजो मा आखल नोंनि मा खालामनाय जाखो नोंलाय जोंखौलाय बुनो मानोथो मानसि बेबायदि जगार खालामनानै दोनलायनांगौ जाखो नोंलाय दिनैनिफ्राय नोंसोरो जुदि आंनि सायाव अयथासार खालामबावोब्ला आं नोंसोरजों नांला बैसोर सानैयासो नोंसोरजों दिनैनिफ्राय नांसिगोन बेनिखायनो खबरदार आंखौ बे न'आव रानि बायदि दोन